लोगोफोर माबायदि दङ नोंथांमोना जोङो दा एकदम सानसुआवनो जि सान्दुं गोसाथार थेवबो जोङो बाहेरायाव एसे थांनो ओंखारदों एसे मा होनो जाग्रा मुवा बायनांगौ दङ मेल्ला ग्रसारि जोबदों आरो मोना थांबानो बिराद भिर जायो ग्रसारि सपआव लाइन हमनांगौ आरो सान्दुङाथ' जोंनि खर' सायावनो दङ बायदि दा ओरैबायदि मास्क गाननायाथ' बिराद कम्पालसारि ना गावनि सेफटिनि थाखाय आरो सेनिटाइजारखौबो लाबाय नै जोङो सेनिटाइजारबो लानांगौ मास्क लानांगौ सेनिटाइजार लानांगौ बाहेरायाव थांबा बिदिनोसै आरो दुगैखांबाय थेवबाबो दा गरम ना दुगैयाबा थानो हाया थेवबाबो थांनोसै बाहेरायाव आरो फैनानै फैनांसिगोन आरो आमाय एफा गोलाव लिस्ट आरो दङसो लिस्टआव लिराखै बेनो सान्दुं टुक खालामबाय थानाया रुम वेट खालामदों लांखायो नागिरोबा फार्स्ट रावबो मानसि थायाबानो गासै दखानाव भिर जायाबानो बेनो बाइकखौ खोबाखैमोन मैया अफिसनिफ्राय फैनानै दा खोबफैबाय आरो मैया खोबाखैमोन नालाय दासो खोबना दोनगोन नङाबा बिराद लेथ्रा जायो थारमाने बेवहाय जों एरैबाबोथ' एकदम 3 मास जाबायना बाहेरायाव थांनो मोनैया दा बिदिनो जेरावनोखि दा बिदिनो माने माबा बे जाग्रा बायनो थांनायानो जोंना आउटिं जायो आरो सानसे दाख्लै अमा बेदर लायनो थांनाया आउटिं जादोंमोन आरो दा दिनै आउटिं पुरा खालि लामा ini सानसौ ना समा मा खबरा माबायदि मोजां नङा खर' गिदिंगासिनो दं एसे गरम ना सानफ्रोमबो अफिसाव थांनानै आरो एसिबो होयो अफिसाव थान्दा अमा बेदर जायो हाइ प्रेसारसो जादों नामा जायाखै दे गरम ना बिराद गरम जानायखायनो एसे जादों खोमा आरो मा बायगोन फैनानै टुइट्सथ' दंखायो थालिर लांनांगोन थालिर मोनबाथाय मेनलि ग्रसारि बे मानसिफ्रा जे फेसिल नामा बेखौ जे गानो हां मोनो ना जि खोबग्रा थायोना बिदि जोंना नै दखाना मोनफैबाय नैबेहायनो बायनोसै आरो ग्रसारिनि जि नांगौ दंमोन सब लाना फैबाय नाथाय बै भेजिटेबल्सफोरनि दखानफ्रा दा एसे माबाना पुरा एकदम सानसु जादोंना सान्दुं गोसा ओंखायनो खोबनानै बिसोरबो लान्च जानो थांदों दा आरो बेलासियावसो फैनांगोन दिनै फैयाबाबो गाबोनफोर फैगोन गाबोनथ' उइकेन्ड ना पुरा एकदम बेग फुल बेयावबो लादों ओमफ्राय आखायावबो लादों बिराद दै गांदों ना ओंखाम जाखांनानै जों डाइरेक्ट फैदों ना ओंखायनो बिराद दै गांदों बिहाथ' माबा कल्ड ड्रिंक्स लोंनो गोसो जादोंमोन नाथाय जों कल्ड ड्रिंक्स लोंनाया 2 बोसोरसो जाबाय खोमा ने लोङानो जोङो बेबायदि माने मा होनो बे कल्ड ड्रिंक्स बेफोरखौ जोङो एभयडनो खालामो आरो लोङा आरो सुगार दङ बिराद कल्ड ड्रिंक्सआव
Ini India. Bê thingkhlang cái nào đừng gì. Ini kejaran thingkhlang. Thingkhlang đấy. Kalau hari itu grocery shopping kalau tanggung mana ini thingkhlang ke khilaf dengan husband ada yang lebih hari itu pro hidupnya ada nih. Biasa mereka baru mau sih kemana sih? Tapi ke zain. Fell in love with you the moment we met. Bekhw na hanse. Rồi nàng vợ làm vẫn giữ thế nào? Jangan naik misro. Maafin thingkhlang ada ini experience ah? Gwbang bosoरनि उनाव जादों गोखै जाबानो मा होनो फ्रि रेडिकेल्स थायोना जोंनि बडियाव जेसेबां बारा फ्रि रेडिकेल्स जायो बडियाव एसेबांनो मानसिया थाबैनो बोराय जायो बा बोरै जायो बेनिखाय मा होनो मानसिया आरोना गोखै जाबाथाय जाबा बे फ्रि रेडिकेल्सखौ बिसोरो खम खालामो गैया खालामनो हायो आरो बडिनिफ्राय गैया खालामो खम खालामो आरो बेनिखाय जायफोरा बारा गोखै जायो बिसोरो बोराय जाया थाब बिदि होनोना पुरा सेंग्रा सिख्ला जाना थायो आरो ओंखायनो नोंथांमोना जाय माने थाब बोराय जानो लुगैयाखै पुरा गोखै जाबाय था नारें खाजिबो जानो हायो बेबो ने नारें खाजि दा थाइजौ ओंखारदों जेसेबां सि भिटामिन थानाय आरो सब जानो हायो आरो बेफोर उन्दुनानै दासो सिखारदों साहा लोंनोसै दा ओमफ्राय भिडिअ एडिट खालामनोसै दाखालि बानायदोंमोन आरो निमखि मोजां जादों आरो दखाननिख्रुइबो मोजां जादों जानो मोजां मोनदों ना लोगोफोरजों मोनाबिलिनि एसे बाहेरायाव ओंखारबोबाय बेसेबां आरो रुमाव थाबाय थानो ना गरमाव बाहेरायाव एसे फ्रेस ना थान्दा बार बारगासिनो सानफ्रोमबो अमा जागासिनो ना एसे बाबाय ओंखायनो सान्दों गाबोन एसे बयलार बेदरखौनो जाना नायनोसै गोबाव जाबाय जायैया दा थांगासिनो जों बिबारनि मिक्स बेहाय थानांगोन दाउ बेदर बयलार दा सुना दोनखानोसै बेखौ गाबोनसो जागोन ना दिनै जाला आंना खामानिफ्रा जाजोब्बाय दा डिनारखौ रेडि खालामनोसै दिनैनि जोंना डिनारा बेनो आरो दिनै बारा एकदम बेदरबो जाया जेबो जाया ओंखामबो जाया दिनै बेखौ जानानै जोङो उन्दुसिगोन आरो नोंनि स्पेसियेल मांसा गोदै ना